रायजो राजा नोंथांमोन दानि सिख्लाफोरा समायना समायना सिख्लाफोरा माबायदिखौ बांसिन फसायो माबायदि हौवाखौ बांसिन सायख'यो रायजो राजा नोंथांमोन सेकेन्ड हेन्ड माने जेसेबांनो सेकेन्ड हेन्ड जायो गोजाम जायो गथ' सासेनि बिफा हिन्जाव गारनाय बा हिन्जाव हौवा नांलाय खमलाय गोजान गोजान थानाय नङा होमबा माने गथ' गोनां बैबायदि माने हौवाफोरखौ बांसिन माने गोसो थोयो आरो बांसिन माने नोजोर होयो आथिखालाव थिग बेबायदिनो जादों रायजो राजा नोंथांमोना मोनथिगौ नै एकदम माने रिसेन्टलि माने मैयानिफ्राय माने फुरा माने भिडिअ भाइरेल जागासिनो दं माने ससियेल मिडियायाव पर्टेलाव माने ओरैबायदि सोरबा माने कन्टेन्ट लिरगासिनो दं होगासिनो दं माने एनिथिं एम जे माने जोरेमा मुसाहारिया स्टारलिना होननाय नार्जारि होननाय सासे 19 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ मोजां मोननायनि गोसो थोनायनि जालाव माने बेखौ माने फासायनानै मा खालामबाय लानानै खारखोमानानै दङ रायजो राजा नोंथांमोन जायनि जाहोनाव बिमा बिफाफोरा फुरा नायगिरगासिनो दं आरोना बहा खारखोमानानै दङ बे जेरिना मुसाहारि आरो बे स्टारलिना नार्जारिया बहा खारखोमानानै दङ माने बेखौ नायगिरगासिनो दं आरो लोगोसे नायगिरनानै मोनैयाव रायजो राजा नोंथांमोन दा बिमा बिफाया नायगिर माने देरहासार इस्लारिनि न'आवबो थांबाय मानोना देरहासार इस्लारि आरो बे माने एनिथिं एम जे जेरिमा मुसाहारि होनना बुङो आरोना बिसोर सानैया बिराद माने क्लस फ्रेन्डमोन आरोना माने बिसोर थांलाय फैलाय माने बेनावबो जायो बेनावबो हर थायो बेनावबो हर थालायोमोन आरो जायनि जाहोनाव बिमा बिफाया माने देरहासार इस्लारिनि न'आव फैनानै बे इस्लारिनिफ्राय माखासे एडभाइस लानानै दा मा जाबाय थानायाव FIR होनाय जाबाय आरो रायजो राजा नोंथांमोन दा बाथ्रायाथ' सैथो दा माने देरहासार इस्लारि बिथाङा बुंनाय बादिब्ला बाथ्राया सैथो माने एनिथिं एम जेआ स्टारलिना नार्जारिखौ बे 19 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ माने मोजां मोननानै गोसोथोनानै फान्दोआव फासायनानै बेखौ दा लानानै खारखोमानानै दंमारो आरो रायजो राजा नोंथांमोन थ' बियो रोखा जाबाय देरहासार इस्लारिनि बुंनाय फोरमायनाय रावनिफ्राय दा बाथ्राया बेसो रायजो राजा सावरायनो गोनां बाथ्राया दा जाय मानसिया जाय हौवाया माने बेखौ लानानै खारदों माने स्टारलिना नार्जारिखौ लानानै खारदों बे हौवा मानसिया नङा होमबा जायखौ जों एम जे एनिथिं होननानै बुङो बेहा माने एकदम समायना सासे हिन्जाव दं आरोना ओरैबायदि समायना बिनि हिन्जावा आरो बे हिन्जावजों हाबा जानानै बियो गथ'बो सासे मोनबाय मानोना बिसोर सानैनि संसारा माने बोसोरसेना बोसोरनैबो जोरासै आरोना ओरैबायदि मोजां समायना हिन्जाव नाथाय बै हिन्जावजोंनो बे मानसिया रायजो जानो हायासै आरोना दा बेखौसो माने साननो गोनां मोनो दिनै इसिबां मोजां माने साख्रि गोनां हिन्जाव इसिबां मोजां समायना हिन्जाव महर गोसा हिन्जावजों बियो रायजो जानो हायासै आरो दा बेफोरबायदि मानसियानो माने गथ'नि फारसे अननाय गैया गथ'नि फारसे सिन्था गैया इसिबां मोजां फिसाला हौवा मोनदोंमोन दा बेखौ जोथोन लानो गारनानै मोजाङै सोलिनो गारनानै बियो न'आव खारनानै थाफैबाय नोंथांमोना बयबो मोनथिखागौ नङा होमबा थ' बिनि गोसोआ माबायदि ना बे एनिथिं एम जेनि साननाय हनाया बेसेबां माने गोथौ आरो माबायदि नोंथांमोना मोनथिबाय दा दिनै आरोबाव जों खोनानो मोनलायबाय सोरबा माने स्टारलिना 19 बोसोरनि हाइ स्कुलाव फरायबाय थानाय सासे हिन्जावसाखौ माने मोजां मोननानै बेखौ माने बमब्रायनानै बे लानानै खारखोमानानै दङ दा दिनैसिम माने पुलिसा इनभेस्टिगेसन खालामगासिनो दं बिमा बिफाया इनकुवारि खालामगासिनो दं माने बिसिनि मबाइल नाम्बारफोरखौ ट्रेकिं खालामगासिनो दं मानोना पुलिसाथ' नागिरखागोन आरो बे समाव आङो खावलायगोन रायजो राजा नोंथांमोना मानोना नोंथांमोना जेरावखि थाया जेरावखि नुवा माने नोंथांमोना बेखौ इनफरमेसन होबानो जाबाय बिमा बिफाया माने बेयाव राजि गैया
मानोना बै मानसिया एसे माने बिनि जि केरेक्टार बिनि आखल आखुफोरा बारा थिग नङा माने, जायनि जाहोनाव दिनै बै हिन्जावखौनो गारनो हादों, गावनि थैनि गथ' फिसालाखौ बियो जोगारनो हादों, आरो दिनै नैबे हिन्जावसाखौ बियो माने सानसे समाव गारिनि जेबो खोथा गैया, आरो बियो सानसे समाव गारखागोन नङा होमबा, आरो बेबायदिनो आरो गोदान नागिरगोन बियो रोखा आरो माने थ' बेफोरबायदि नि थाखायनो जिथु केरेक्टारा बारा थिग नङा। थ' बिनिखायनो दा बिमा बिफाया माने गोसो गैया, माने बेनो होनो गोसो गैया, जायनि जाहोनाव एफआइआर होदों, आरो माने एफआइआर होनायानो फोरमान होदों नङा होमबा रायजो राजाखौ, एफआइआर होनायानो फोरमान होदों जे बिमा बिफाया बे मानसिनो माने होनो गोसो गैया। थ' बिनिखायनो दा नोंथांमोना जेरावखि नुवा माने फोरमायनानै हो, समाज दङ, रायजो राजा दङ ना, आरो बेयाव थानायाबो पुलिस प्रखाखनाव बेयाव हेफाजाब खालामगोन, आरो सावरायनायनि गेजेरजों मा सलुसन जायो। थ' आंनि बायदिब्लाथ' माने बै सिगांनि हाबाजों हिन्जावजोंथ' बियो गारलायखायाखै, सासे गथ'बो दं, माने बेजोंनो बियो मिलायफिननांगौ आरोना, गोरोबलायफिननानै बे संसार जानांगौ। दा बेबायदि माने नैबे हिन्जावसाखौ बेबायदि माने बरबाद खालामनाया माने मोजां जायाखै आरोना। थ' जोङो नुबाय मा दिनैनि गथ'फोरखौबो, हिन्जावसा गथ'फोरखौबो आसरित माने गोमोथावना, मानोना माने बोराय हिन्जाव गोनां गथ' गोनांखौसो माने गोसोथोयो, मोजां मोनो, सेंग्रा हौवायानो जोब्बायमोन नामा बे हिन्जावसाया ना। थ' बिराद माने ओरैबायदि जाबाय, जोबोद माने दुखुनांथावना आरो लासिंसिंबो आरोना। थ' रायजो राजा नोंथांमोन, थ' दा नोंथांमोना मोनथिबाय, आरो देरहासार इस्लारियाबो बुंबाय माने लानानै खारनाय बाथ्राखौ नङा होमबा, बियो सैथो। आरो दा बिथाङा गावनि नामाबो मेनसन जादों, बेखौ बिथाङा क्लियारिफिकेसन होदों। थ' बे भिडिअखौ नोंथांमोन एसे दामनानै होगोन, खोनासंदो।